बेयाव नरेन्द्र मदि मा होनो सर्बानन्द सन'वाल आरो अशक चक्रबर्ती दं मिथिबायना अरिजिनाला अशक चक्र बैसोआव थाग्रा बेखौ रावबो मानसिया बाहायनो मोना एमएलए मन्त्रि सरकारि स्किमाल' बाहायनो मोनो नै दाना थगायनाया ट्रेक्टर दं बेखौ नालाखा बेखौ जाय लायो बेबो साजा आरो जाय लाङो बेबो साजा ओंखायनो दा बिमा बुरिखौ नोंसोरखौ इउपिपिएलआ बेजों थगायनाय ओंखायनो दा थगायजादे ओंखायनो दा थगायजा बारा बुंला बे बिसोरखौ जरायाव मिथिं लानानै बेलासि जायोब्ला बे गादाया माबालायो ओरैनोथ' लासिमबो खोनाहैदों नङा होमबा खोनाजोबदोंना बे ल'खौ मा होनो आवगायहाय एबसुनि आन्दलनाव माबा आन्दलनाव आंखौसो बिराद स्ल'गान होयोमोन माथोआ बिराद गिदिरखाय दाना नोंसोर आंखौ साननोसो हागौ माथो माथोआ फिसासो होननानै बे गारां गोदोनासो बिदि जादों दा मानगोनां गंसेगाव प्राइमारिनि सिङाव थानाय बे ओनसोलनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मेलखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि आरो मेलखौ बेखेवना होनाय मानगोनां दिनैनि बे मेलनि बेखेवगिरि आरोबाव एसे सिगां जोंनि सिनियर बुद्धिजिबि मेलेमजिबि मानगोनां सान बिथां सारा दासो सफैदों जोंनि पिपनिनो क'क्राझार जिल्लानि लाइमोननि भाइस प्रेसिडेन्ट फानदेग्रा मानगोनां बिथां आरो जोंनि बर'गाव ब्लकनिनो आइजो गांखौनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरोबाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन बे गारां गाज्रि जानायखायसो बिदि जादों दे बिदि दा सानथा नङाबा नङा होमबा ना आं बिराद जर होनो हायोमोन स्ल'गान होनायावसो लायोमोन आंखौ दा बै उदालगुरिसिम बिराद गोबाव लेक्सार होनांदों उदालगुरिनि इलेक्सना जोब्बाय क'क्राझारा 7 तारिखआव जागोन दा ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो एबसुनिफ्रायसो फैनाय बारा गोबाव जायाखै बिपिएफआव एबसुआव थायोब्ला आवगाय बिराद मिथिं गादोंमोन जोङो बेफोर ओनसोलाव दा नाथाय जोङो एबसुखौ गारनानै बिपिएफआव फैदों मानोना बिपिएफआनो सैथो आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा आवगायहाय बुंखादोंमोन जे प्रमद बर'आ माब्लाबाबो बर' रायजो राजानि जानानै आन्दलन खालामाखै प्रमद बर'आ रायजो राजाखौ थगायगोन हाग्रामा सारा बिदि बुंखादोंमोन जों बै समाव बुजियाखैमोन हाग्रामा सार बुंबा जे प्रमद बर'आ बिराद मोजां लिडार जोंनि लिडार साननानै लादोंमोन नङा होमबा हाग्रामा सारा बुंखादोंमोन बे मानसिया सिगांनोसो आन्दलन खालामदों बर' रायजो राजानि थाखाय आन्दलन खालामाखै बुंखादोंमोन नङा होमबा नाथाय जोंसो हाग्रामा सारखौ बुजियाखै बै समाव एबसुआव थायोब्ला हाग्रामा सारखौ फुथुला खालामनानै सौफांदों नङा होमबा फुथुला खालामनानै सौफांदों जोङो हाग्रामा सारखौ हाग्रामा सारा बुंबाय बे प्रमद बर'जों थगायजागोन प्रमद बर'आ सिगांनोसो आन्दलन खालामदों बेखौ बुजिया सोमजिया बिफाबो थैया गारा बिमाबो थैया गारा खानायखौ सयबार फजादां लांफानो हाले हजाया आबसुआवबाय दा आंखौ आफाया सोंबाय नोंना बिफायाबो थैयाखै बिमायाबो थैयाखै मानो खानाया हजा जाफा ओइ फट'खौ नुनानै नैबेसो थायोना दा नुहुरगोन आं बुंबाय आयै बे बड'लेण्ड आन्दलन होननानै होमबा आफाया बुंबाय जोङो गोदो आन्दलना ओरै खालामदोंमोन नोंसिना मा खानाया हजाबासो मोनो बड'लेण्डखौ मा होननानै बुजायबावनांगौ दाना नङा होमबा मा एकदम बुजिया सोमजिया प्रमद बर'नि खोथाखौ लानानै सयबार खानाया हजाबां बड'लेण्डआबो गैया खानाया हजानासो थांबाय आरोना ओरैनो बै खानाया हजानायनिफ्राय आंना खानायासो बुरजा जाबाय नङा बैसोर जायाखै आरोखि नङा होमबा मा जाखोथाय खानाया हजानानैसो मा जाखोथाय ना मानाथाय आवगाय आंना खानाया गोसोमसोमोन दा बुजोब्बाय आरो बड'लेण्डआव जायासै प्रमद बर'आवबो थगायबाय आरो सानसे दिना बुंखादोंमोन औ प्रमद बर'आ खुनु दिन इलेक्सन गेलेया एमएलए मन्थ्रि जाया होननाय मानसि नङा होमबा
दिनै हाग्रामा सारनाया जाखोना प्रमद बर'आ बुंनाय जाखो हाग्रामा सार नङा होमबा प्रमद बर'आ बुंबाय खुनु दिन गाव इलेक्सन गेलेयालायनो इलेक्सन गेलेया मन्त्रि एमएलए जानाय गावनि थांखि नङा दिनै सिट जायाखै होनबा प्रमद बर'आ सिट जायाखै नङा होमबा नोंसोर थगायखायो नामा मिथिखायो नामा प्रमद बर'आ थगायसुला होननानै मिथियो प्रमद बर'आ थगायसुला होननानै मिथिखायो बेयाव नायनांसिगोन नम्बरखौ नायनांसिगोन आखाइखौ आं आरो मिथिया बेनो आं आरो एकदम बेनो सना बेजोंनो थाफानांगोन बेजोंनो थाफाबा रायजो मोनगोन सानबाय आं मिथिथारा ना आं सिनाय रोङा मानसिखौ आं बै आवगायहाय मा साननो मिथिबाय आवगायहाय बै प्रमद बर'आ बिराद गोदै गोदै बुङोना आं सानबाय प्रमद बर'आ बाबा खोनासंबा मेगना मोदै गब्लायो प्रमद बर'खौ सोरबा गाज्रि होनबाथाय ओंखाम खवाबा एकदम प्रमद बर'खौ गाज्रि होनबाथाय मोदै गखायो आंहा एकदम प्रमद बर'जों साबसिन लिडारानो गैया सानबाय आं दासो फैनानै मिथिबाय ह बेजों समान थगायसुला रावबो गैया बिराद थगायसुला एकदम नै ओरै फुङाव बड'लेण्ड लिरग्राफ्रा खानाय सिनजाग्राफ्रा सब प्रमद बर'खौ गारनानै नांगोलाव फैजोबबाय आंनो मोना एकदम सोर खानाय सिनजागोन बे गथ'फोरनि नाम लिरग्राया आंनिमोन जोंनो फैबाय एकदम मिथिथाराखै आं प्रमद बर'आ एसां थगायसुला ओंखायनो 7 तारिखआव जों देरहाखागोन नङा होमबा दा ओंखायनो सोरबा जुदि ट्रेक्टर दंब्ला सोरबा जुदि आखाइ दंब्ला सोरबा जुदि बिबार दंब्ला बेखौ खालामफिननो मिथिबाय आखाइ सोरबा जुदि बिबार आरो सोरबा जुदि ट्रेक्टर दंब्ला नांगोलाव फैनो थाखाय खावलाय नङा होमबा दा ओंखायनो बेबायदि बारा गोलाव नंला दे एकदम